हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय। लोगोफोर, दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो सि लेटारनि words English to Bodo translate खालामनानै लाबोदों। गिबियावनो दङ केट माने मावजि, बेनि उनाव दङ कम माने खानाय खानग्रा, खानजं होनना बुङो, केमेल माने उट, बेनिफ्राय दङ चाइल्ड माने गथ'सा, बेनि उनाव दङ क्लथ्स माने गानग्रा जि जोम, बेनि उनाव दङ क्लिन माने साफा खालामनाय, बेनि उनाव दङ कुल माने गुसु। नेक्स्टआव दङ क्र' माने दाउखा, बेनि उनाव दङ काव, काव माने मोसौ, बेनिफ्राय नेक्स्टआव दङ काउन्ट्रि हादोर। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो। नेक्स्ट टाइम भिडिअआव लोगो मोनलायगोन। बाय बाय।